Hello, logofor, welcome back to my another vlog video. So logofor nोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबावबाय. So logofor आङो दायो नैबे गुबुन मोनसे जोंनि न'आव दंफैयो आरोना. बेयो नुदोंना? बेयो जोंनि गुबुन मोनसे न' हादाननि. दायो आं हादानाव दंफैयो. ओमफ्रायो मोनसे खामानि दं आरोखि ना. मानो होनबा फाथो रोगानांगौ दङ. बे फाथो रोगानो थाखाय आं बे गुबुन मोनसे हादाननि न'आव फैबाय आरोना. So लोगोफोर माखासेफ्रा रोगागासिनो दं फाथोखौ. माने खामला होदों आरोखि ना. मारै खामला होदों होनबा जोंहा फाथो खुफैनाय दंमोन ओमफ्राय बे फाथोखौ जोंहा दाननो हायासै आरोना माखासे फैसा गैयिनि थाखाय फाथोखौ दाननो हायासै बेनि थाखायनो गुबुना आदि होबाय दा गुबुना आदि होनाया माने दानखांबाय आरोना दा बेखौनो रोगानो फैदों आं रोगाफानो फैदों ट्रेक्टरजों बेयाव दङ दा रोगागासिनो बेनि थाखायनो स' लोगोफोर आं गुबुन मोनसे हादानाव फैबाय फाथो रोगाफानो ओमफ्राय जुदि आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअआव जोबजासे थाफागोन होननानै आरो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आरो जोबजासे नायनानै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर बिदिबा दाथ' फाथो रोगागोन नालाय फाथो रोगायोबाथ' बे फाथो बिलाइया सेवोना मैला जायो बेखायनो नैबे गस्लाखौ बख'नोसै स' लोगोफोर बख'नानै गानस्लायनोसै आरोना बिफानि आफानि गस्ला बोराइ दङ आफानि गस्ला बोराइखौ गाननानै दा फाथो रोगाफानानै थांसै स' लोगोफोर बिना बाक्स दिखे भिडिअ सुरु चलि दायो लोगोफोर माबायदि नुदों बोराइ नुबाय दा बिफा बोराइनि गस्लाखौ गानबाय आरोना जाहाथे मैलाया हाग्रा सिंनि लामा लोगोफोर नाय बेसेबां गाज्रि हादान सिंनि लामा ना बिराद अबस्था गाज्रि नै दा बिदिनो ट्रेक्टर रोगानांगौ बरबाद जाजोबसिगोन बिदिनो दा मोनथिगानोसै दायो बेनो आरोना फाथो रोगानो फैनाया नै बेखौ ओरै फिस्रिगानोसै दे दिन्थिलाय नोङो माबायदि फिस्रियो औ नै इदि फिसिनांगौ आरोना माखौ फुनानै जाग्रा नुखायो दे फिस्रि बिदि फिस्रियो दा बरिया नुयोलै नोंखौ दे आंबो फिस्रिनोसै माथो खालामबावनो उफाय गैया डाइलगल' जासियो आंना जेबो खामानियानो जाला लोगोफोर भिडिअ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना मोजां मोनोबा एखेबारे रागा जोंसिनानै लाइकफोर होसिनानै गालां दाबो लड मोनसेयानो जायालै नै गोलोमसिजोबलायबायसो आंहा आलु साइजखा Kembang fit. Jambuan. Oi kasar. Sandung. Mabaयदि मोनदों फंबाय? Patw Rwganw. ओरैबायदि गरम ना फुंनिफ्रायनो खामानि मावबाय मेंबायबो दायो ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोना दसे जिरायबाय ओंखाम जानानै मावफैफिनसैलाय उफाय गैया दान्दिसेल' जिउखौ मावै दाङै जालांनानै दुब्ला थैलाङाबा ना आदा बेलाय खायला लाबावबाय आरे मोनगोनब्रा आरो खायला खानायाव टाइम दा हगारदो खिन्थु खायला खानायाव टाइम हगारनांगौबा 10 थाखा खम जागोन सालेखौ छोडूंगा ना जानोसै आरोना ओंखाम जानो थांसै दायो फैफिनसैलाय मावफैफिनसैलाय उफाय गैया गरिब जिबनलै लोगोफोर मावाबानो सान्दुं अखा फाथो रोगानायाव ट्रेक्टर गाखोनायनि मजायानो आलादाखा Lurakte. Oh, bel dula. Oh, laks. Dayo ओंखाम जाखांबाय आरोना ओंखाम जाखांनानै एक्सट्रा जाबाय नालाय
12टायाव ओंखाम जादोंमोन दा 1टा जाबाय आरो ना बे दहाय गाननाय ड्रेस दा बेखौ गानफिनसै आरो ना उफाय नट सान्दुं थिखा थिखि मावनोसैलाय यो सेंग्राफोर मा होनबावनो आरो खामानि दायो फैफिनलायबायनो मावफिनसैलाय सान्दुं गोसा हालुवा होनबा बेफोरसो हालुवा ना मा होनो यो होनदो नांसिगोन उफाय गैया बोथोरनि फिथाइ बोथोराव जायाब्ला बोथोरनि खामानियाव बोथोरखौ मावाबा होननाय जाबाय समजों लोगोसे गासिबो खामानिखौ मावनांगोन ना उफाय गैया अब्लासो फिथाइखौ मोननो हागोन नै बिसोरखौ नै खामजोब्बाय नै बिसोरो नै मानो होनबा नैबे सिगाङावहाय बे गोजा गोजा नुनाया खामबाय आरो ना सान्दुं खामबाय बेखौ हाग्रा खोबनो मोननांगौमोन सेस हाग्रा खामजोब्बाय नै हाग्रा खोबनो मोननांगौमोन आरो ना दा बेखौनो रोगानांसिगोनलाय उफाय गैया लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था आरो ना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो ना आरो गोदानबा दाबायनानै हो ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो आरो ना टु 60 जाब्बाय गारिसो मिथिगौ अख्रां सायाव गाखोनाय बायदि मोनदोंना नोङो सान्दुं गोसा मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई है नों गोरिब जायामोनबा बेबायदि खामानि मावनो रोंगौमोन दाबो गोरिब मोनखाब्रा नों माहाजोनलै आं गोरिबसो साख्रियालबाथ' बेबायदि खामानिखौ मावनो मोननाय नङामोन आंनियाबो जाम्बा गोजाना साख्रियावलाया बे ट्रेक्टर गाखोनो मा गाखोयो स्करपिय' गाखोयो ने नोङो गोरिबखायसो ट्रेक्टर गाखोनो मोनदों नों साख्रियाल मोनबा ट्रेक्टर गाखोनो मोनगौमोनलै आरो बिदि खामानि मावगौमोनसैमोन नोङो साख्रियाल मोनबा हा मावखायामोन नोङो जिबायदि अलसियाखा लोगोफोर खामानिया दंबावो आरो ना ओमफ्राय आंहा थांनोसै नैबाव लड होगासिनो नै दायो लड होगासिनो ओमफ्रायो आंनिया मा होनो 2टा जाबाय आरो ना गथ'फोरखौ टिउसन लादों टिउसनबो दङ टिउसनाव थांनांसिगोनलाय साख्रियालबानि फिसाफोरबासोमोन आराम जिराय बाइकफोर सालायनानै बेराय मोनजानो हागौमोन नाथाय साख्रियालनि फिसाला नङाना उफाय गैया बिदिखौ मावसोमनानै जायाबानो उफाय गैला आरो ना माथो खालामनो बेबो मोनसे जोंनि थाखाय मोजांसो खोथा साख्रियालनि फिसामोनबा जों बेफोरबायदि खामानिखौ मावनो मोननांगौमोन खोमा बेसो मोनसे खोथा जाहैबाय हालुवानि फिसालाखायसो जोङो बेबायदि खामानिखौ मावनो मोनबाय नैबिदि ट्रेक्टर जाबनाय ना साख्रियालनि फिसालामोनबा बाइक साखागौमोन खोमा खिबाजान मा लांखावनो ब्लरलांसिगौमोन खोमा सोरगोफुरियाव थोस जारला जागोनलै खुगा खुमोनलै सेसखा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो ना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोसो गोथारै गावसिलाबायना हो आरो ना शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो मानो होनोबा नोंसिनि मोनसे कमेन्टआवनो आं थुलुंगा मोनो भिडिअ खालामनो